बीटीसी सेक्रेटारियाव बड'लेण्ड थिखादार गौथुमा गोख्रों खुदिसारदों। बीटीसीनि गाहाय सदर क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बीटीसी सेक्रेटारियाव दुंहाव थासारि। गोजाम थिखादारफोरा मोननांगौ बिलखौ लानानै गोख्रों खुदिसारनाय दिन्थिफुंदों। बड'लेण्ड थिखादार गौथुमा दिनै गावबा गावनि खामानि मावनायनि मोननांगौ गोजाम बिलखौ लानानै बीटीसीनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों गुवारै सावरायलायनाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथावै बीटीसीनि खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल बीजेपी आरो जीएसपी मित्रजोट सोरखारा थिखादारफोरनो गोजाम बिलखौ होनाय जानाय नङा होननानै बुंनायनि उनाव जोबोद दुखु फोरमायदों बीटीसीनि थिखादारफोरा। दुलाराय बीटीसीनि गंब्रै जिल्लानि 3,000निबो गोबांसिन थिखादारफोरा जुदिसो सोरखारा गोजाम बिलखौ होआ अब्ला आयेननि मदद लागोन होननानै बुंथियो। जोंनोथ' दा एख'आनो होआखै। जों दा नांथारगौ आरो बिलखौ। जों बेसेबां गोजाननिफ्राय फैबाय थायो थाखा फैसा खरसा खालामनानै। सोरबाबा हुदाव लादों सोरबाबा माबायाव लादों। जोंनो माने होनोनो गोसो गैया दा। माने सरकार गोदाना होनो गोसो गैया आरो जोंनो। जोंहा बेसेबां दुखुथिया फैसा गारदों। फिसाइफोरजों बुजालाबायनाय जादों जोङो। जोंहा दुखु दङ माने जोंहा बुंबानो गाबनो ओंखारो आरो माने जोंनो दा नांगौ आरो बेखौनो। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ मा बुंनो सानो नोंथांमोननि? जोंथ' दा पुरानाखौसो होखाया गोदानखौसो होगोन होननानै बुंगासिनो। बेसेबांसो दं पुराना हिसाबै बिल मोननोबा नोंथांमोनहा? जोंनाव दङ 3,000नि बारायानो दं खोमा पुराना बिल मोननो गोनाङा। बेसेबां बोसोरनिफ्राय नोंथांमोना? जोङो मथा मथि 1500निफ्रायनो मोनाखै। 2015निफ्रायनो मोनाखै। बे सरकारा नोंथांमोननि बिलखौ होआब्ला नोंथांमोननि बे कन्ट्राक्टर एस'सियेसना मा राहा लानो नागिरखो इयुन समाव? जों दा आयेननि बेबस्था लानोसै। जों जेसेबां मोजां खुगाजों होनबाबो जुदि लायाबा जों आयेननि बेबस्था खालामनो गोनां जासिगोन। दिनै जे सावरायदों नोंथांमोना प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों मा इसारा होदों बिथांमोना? सारमोनाथ' जेन'बा इसोरो ओरैसो होनदों जोङो दा रायज्लायग्रोगोन लाइबिलिटिया जेसेबां दं एसेबां माने बेखिनिखौ जोङो मोनबासो जोङो नोंथांमोननो खबर होनो हागोन होननानै बुंदों। जोंथ' बेफोरखौ फोथायनो हाया दा। बिसोर मिसासो बुंदों। थांनाय बारावबो जोंखौ बिदिनो खालामदों बिसोरो। बिदिनो दावराव दावसि खालामदों थांनाय बारावबो जोंनो होआसै। लिस्ट जाखानाय एकाउन्टआव हाबखानाय फैसाखौनो जोंनो होआसै। जोंनि बुंनांगौआ बेखिनियानो आरो दा। आइजि थिखादार हिसाबै नोंथांमोना साबेसे दं दिनैहाय? जोङो गोबाङानो दङ। बाक्सा उदालगुरि चिरां क'क्राझार गोबाङानो दङ जोङो दा। जों गासैबो फैजोबनो हायाखै मिथिजोबाखै नालाय। खैजोन 45 नङा होमबा? दङ बुजायैनो दङ। आरो जोंनि एकाउन्टआव हाबना थाहैनाय गोबां बुरजाथार दङ। जोंहा बेवहाय बेसेबा थाखा फैसा खारजोब्बाय। जोङो नेबायानो 3 इयार्स बा सोरनियाबा 4 इयार्स सोरनाबा 5 इयार्स जाबाय जोङो मावनाया। दा सारमोनहा मानो होनो नागिराखै जों बेखौ बुजिनो मोना। खिन्थु बेखौथ' लाखिनो हाया। जेनेबा जोंहा बे रुल सिस्टेमैसो थांखानाय आरो सारमोनहानो जोंनो रुल बायदि मावनो होखानाय। सारमोननि बायदि मावनो होनाय बले जोङो मावबाय। आरो मावनायाव सिगाङाव जोङो मा सारमोनाथ' जोंनो नोंसोर बे खामानिखौ लांदो बेनिफ्राय नोंसोरो खामानिखौ मावदो। खामानि मावनो थाखाय सारमोनाथ' जोंनि सिगाङावहाय एमाउन्टखौ हरा। जोंथ' गाव गावनि एमाउन्टजों गाव गावनि आखाइनि खरसा खालामनानै जोङो फैसा बाहायनानै गाव गावनो जों मावग्रोयो। मावनायनि उनावसो जोङो बिल डिमान्ड खालामो। दा बिल डिमान्ड खालामै जोङो सोरबाया 5 इयार्स सोरबाया 4 इयार्स सोरबाया 3 इयार्स सोरबाया 2 इयार्स जाबाय। दाना जाहैबाय जोङो फुराना कन्ट्रेक्टरफोरनि बिलखौ सारमोनहा बुंनाय बायदि आंनि फेस टु फेसबो बुंदों फुराना बिलखौ जों होआ गोदान बिलखौसो जों होग्रोगोन बिनिफ्रायसो फुराना बिलखौ होगोन होननानै बुंदों आरो सारमोनहा। दा जोङो सान्दों बेबायदिथ' बुंनो गोनांथि गैयामोन। सिगांनि सारमोनहाबो नोंसोरो गोदानसो मावदों नोंसोरो मोनथ'वा नोंसोर फुरानासो नोंसोर मोनथ'वा जोङो गोदानखौसो होग्रोगोन बेफोरबायदि खुनु बेला बुंफेराखै। खिन्थु रुलाव गैयै खोथाखौ मिनिङाव फैथावै खोथाखौ माबोरै बुंखो सारमोनहा जों बेखौ मिन्थिया आरो बेनो आरो दा जों मिन्थिनो लुगैदों मानि थाखाय होआ। इकुवेल राइट्सनि खोथा बुंदोंमोन जे बिथांमोनहा जे गोदान बयबो मोनगोन होननानै बे बिथांमोना बुंदों। दाथ' बुंनाय बायदिबा गोजाम बिलखौनो होआ होननानै बुंखाबाय बा गोदानासो मोनग्रोगोन। दा बेनि थाखायनो जोंहा सोंनाय दङ। आरो दा सारमोनहा होनदों दे प्रमद बर' सारखौ लोगो हमग्रा
प्रमद बर' सारा मा बुङो बेहाय प्रमद बर'नावहाय थांग्रो प्रमद बर'आ मा बुङो बेनो जाहैबाय खोथाया 13 तारिख सेप्तेम्बराव दानाय जादों दा जिमानखिनि आवगायाव कन्ट्राक्टरफोर दङ BTC आव आरो दा बेखिनि मोननो गोनां माखासे फैसाया पेन्डिं दङथ' थोखायामोन नालाय जों एसे होबोबाय थानाय जादोंमोन आवगायनि गभर्नमेन्टआ एबारावहाय जोङो बुजिदों खोनादों जे फुरानाखौ लाइबिलिटिखौ होआ दानि गोदाननि थाखायसो जों दानि जेनोखि एल'केसन बेखौ होनाय जादों खिन्थु जों लुबैदोंमोन मा कन्ट्रेक्टरबा जिथु गोबाव जाबाय आरो गाव गावनि सम्पति मोसौ मोसा बारि हा हु फाननानै जिहेतु बानायबोनाय जादों डेभेलपमेन्टफोरखौ आरो बे गोबाव सम बे आन्दलननि गेजेरजों माने दालां लामा बायदिसिना स्कुल बेबायदिनो जेनोखि इनफ्रास्ट्राक्चार बे जिनिसखौ गाव गावनि सम्पतिखौ फाननानैब्लाबो दाउ अमा फानोब्ला मावबोनाय जादोंमोन बड'लेण्ड मुभमेन्टआव जेनोखि नस्थ' जानाय दा बे जिनिसा गोबाव सम मावबोनायनि थाखायनो बे जिनिसा माने गोबां जादों आरो लाइबिलिटिया गोबां थाबोदों आरो बे लाइबिलिटि थानाया माने एफा जाखिनि मोनो बेखौ लुबैदों बेसेबां बोसोरनिफ्राय मोननांगौ दङ बोसोरखौ जोङो दा एक्जाक्टलि बुंनो हाया जों गावखौनो मोनसे माबायाव दिन्थिनाय जायो बिनिखाय आङो बेसेबां पार्सेन्ट लादों आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंनो हाया बिसोरनि जिथु मा होनना बुंगोन UPPLनि सापर्टआ जिथु थिखादारफोर बिथांमोनानो बुंगोन जे बेसेबां पार्सेन्ट लादों बेसेबां पार्सेन्ट लायाखै नोंथांमोना उननि समाव गोजाम बिलखौ मोनाबा मा फोरमायो जोंथ' आयेननि बेबस्था लागोन जेसेबां माने गोजाम लाइबिलिटिसफोर दङ बेथ' आरो सिगाङाव जेरै केस होयै गोबां लाबाय हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो हमथानो हायाखै गोबां केस होनानै लांबाय जों अननानैसो बै समाव जोङो एसे मोनदोंब्लाबो जोङो बिदि आयेननि बेबस्था लायाखैमोन खिन्थु दिनै टटेलि गोजामखौ होआ होननाय लोगो लोगोनो आयेननि बेबस्था लानायनि मोनसे स्टेप मोनसे आग बारायनाय जाबाय